बिटिआरनि नोगोरफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ बे समाव क'क्राझार मेडिकेल कलेजाव MBBS फरायग्रा फरायसाफोरनि थाखाय जोबोरै मोजां खौरां क'क्राझार मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव MBBS नि मासिखौ 100 खालामनो गनायथि होबाय जाय समाव गोजान थांनानै MBBS नि कर्सखौ लाहैनो गोनां जायोमोन बेबादि समावनो आफां आसामनि क'क्राझार जिल्लायाव थानाय क'क्राझार मेडिकेल कलेजाव दायो MBBS फरायसाफोरनि सोलोंथाय लानाय मासिखौ 100 खालामनाय जाबाय बुंनो थाङोब्ला नेशनेल मेडिकेल कमिशननि बे गनायथि होनाया MBBS फरायसाफोरनि थाखाय जोबोद मोजां खाबु गोनां जादों मानोना क'क्राझारनि बेसरगावआव थानाय मेडिकेल कलेजाव बिटिआर ओनसोलनि आरो जायगानि फरायसाफोरा बे खाबुखौ लानो हागोन मख'नो गोनांदि नेशनेल मेडिकेल कमिशना मैया क'क्राझार मेडिकेल कलेजनि सोलोंथाय लानाय राहानि 100 मासि बारायनायखौ गनायथि होदों फारसेथिं नेशनेल मेडिकेल कमिशननि रिपर्ट बादिब्ला आसामाव MBBS फरायनो हानाय एबा सोलोंथाय लानायनि मासिया दासिम 1300 जाहैबाय बेनि सिगां आसामाव MBBS फरायनो हानाय मासिया गासै 1200ल'मोन नेशनेल मेडिकेल कमिशननि गनायथि होनाय थांखिखौ गिबि मन्थ्रिजों लोगोसे बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आबो जोबोद गोजोननाय फोरमायदों